खुलुमबाय लोगोफोर आंनिसिम लावबोयखौबो बरायबाय आरोना ओमफ्राय बिराद अखा हादों ओमफ्राय थिंफोरानो जाना बोरायजोब्बाय नालाय अखा सेरलाजोबो आरोना जोंहानि न'नि हालोदखौ नायनो हागोन आरोना आङो देखायलांबाय थानोसै नै लोगोफोर जोंहानि खामसालिनि अबस्थाखौ नायदो आरोना एकदम थिंफोरानो बोरायजोब्बाय नालाय अखा सेरलाबायो बयामफोरसो हाज'नानै दोनदो आरोना अखा गोसा हाबाथाय सेरजोबथारो खामसालिया ओमफ्राय जोंहाना न' सिंफोराबो इदिनो अखा गोसा हाबाथाय सेरो आरोना थिंफोरानो बोरायजोब्बाय नालाय बेहायबो बयाम हाजावनानै दोनदो नै नायदो एकदम माथो खालामबावनो उपाय गैया सरकारनि न'बो मोनाखै नालाय बिथिंजा बोराया जोंहा नै मायबा सावसुबलाबायगासिनो अखाखौ नायदो नै लोगोफोर जोंहा गुसेंग्रा मोनलायबाय आरोना दिनै हराव एसेल' मोनदों नैया इखिनिल' इखौ एवनो नागिरदों अखायाबो जि गोसा हादोना फार्स्टआवनो गुसेंग्राखौ थाव होखाया आरोना ओरैनो गुसेंग्रा गोजा होनानै एवग्रोयो आरोना बेनि उनावसो दसे गोबावनि उनावसो थाव होयो आरोना थाव होआल'सैनो बिदिनो एरबाय थाग्रोनोसै आरो नै लोगोफोर दिनै जोंहानि जानाया नैया दाउदै एवदो आरोना नैया बिथिंजा जोंहा ओंखामाबो मोनबाय नै बेनिफ्राय दालि जहल संदो आरोना डाइरेक्ट सारायावनो संखादों आं दिनै कुकाराव बिथिंजा नै जोंहा अखा हानानै नैया दखानखि थांनाय लामाया पुरा दै जाजोबना दोङो आरोना नैया एसे अखा हाबानो दै जानो नागिरो अबस्था गैया नै थांजाला आरो बिथिंजा गारनायखाय एसे बारिखैजा बेरायनो होनना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मबाइलनि केमेराफोराबो मोजां नङा आरोना एकदम बालायलांबाय भिडिअ बानायनो मबाइलानो दाम खमनिसो नालाय मबाइल लानो सानबाबो फैसाफोरानो जाथारला माथो बे आरो इ मासावथ' आंहा बिराद लस जाबाय आरोना बिस्लारि कम्पानियाव हाबनानै दाख्लैसो 4,680 थाखा आरो 480 थाखानि हाबदोंमोन बे कम्पानियानो थैना होनानै लस जाजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबाफोर हाबदोंमोनबा कमेन्ट हरबानो जाबाय फैसाखौनो हाबबाय थायो ओमफ्राय उइद्र' खालामनो हाया आरोना बेनिफ्राय बिराद लस जाबाय आरो आंहा ओमफ्राय आरो मा होनो वाइआवबो आरो दा हाबबावलायबाय आरोना मैया सानथाम जाबाय आरो इयाव दा मोजाङैनो सोलिगासिनो आरोना ओमफ्राय नायनोसै मा जायो बेहायबो 6,000नि हाबदो बेबो दानजालांबाथाय थैबाय आरो लस जाना लस मबाइल गोदान लानो लुगैनानै एकदम फैसा खामायनो बहाय मा खालामगोन बहाय मा मागोन हाबनानै माथो लससो जागासिनो नायनोसै मा जायो फोथारावनो फैबाय आरोना लोगोफोर नै खोथिया थिलिया ओमफ्राय बोरायाबो मालाबानो ट्रेक्टर लानानै एकदम हालेवफैगासिनो आरोना एसे हालेवनो दंबावोमोन आरोना इखौ हालेवफैगासिनो आङो माला ट्रेक्टरखौ लाबोनाय पात्ताखौनो मोनदिया आरो इनो हालेवगासिनो इयावनोथ' खोथिया फोदोना फोदिया हमनानैनो मोनदिया आं खोथिया फोदिया खोमालै फ्रि हाग्रा रज'दो नै हाग्रासो खोमा मोजाङै सोंनायबो जायाखै ओमफ्राय इनो खोथिया थिलिया जाना सोमखोर जाबायानो आरो गोथां एकदम मा माइ फोदों आङो मिथिया दै लोगोफोर माइफोरनि नामखौ आङो मिथिया जों न' गालै खेथिबो मावखायामोन नालाय माइबो
जों उन्दैनिफ्रायनो गायनो मोनाखैमोन नालाय ओंखायनो मिथिया आङो बरिया जादों आरो सोमखोर सोमखोर बेखिनिखौ हालेवगासिनो आरो दिसदो हालेवदो दिसदो माला माला गायखांगोन पात्ताखौनो मोननाय नङालै सप्तानैयावनो गायखांजोबगोन मानसिफोरा पात्ताखौनो मोननाय नङा दानिया ट्रेक्टरजोंसो गायो नालाय जि आथुर आथुर गायखायो पात्ताखौनो मोना एसे मारोना खोथियाया जोंहाना आरो बेनिफ्रायसिम अखा हानायखाय फोथाराव फैनाया एकदम अखायानो थाइफ्रिलायबायना आरोना लोगोफोर आथुर आथुर न'आव थांफिननांसिगोन अखाया थाइफ्रिलायबाय गोसासो हायोना मासो हायो थांफिननोसै आरो आङो न'आव ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ जुदि मोजां मोनबायबाथाय लाइक खालामना गालांदो लोगोसे मोजां मोनथारदोंबाथाय शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर थाबैनो 1K खालामनानै होदो अननानै ओमफ्राय गावदो गाव सापर्ट खालामलायदो नोंथांमोना सोरनाबा गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय नोंथांमोना जुदि चेनेल दङबाथाय कमेन्ट हरबानो जाबाय आरोना आंबो खालामफिनगोन बा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना बाय बाय